खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दिनैहायनि भिडिअआ जों दायो हासबेन्डजों आंजों ओंखारखांबाय आरोना। जोङो दिनैहाय आंनि लोगोनाव आलासि जाहैनो नागिरदों आरोना, लोगोआ लेंहरगासिनो। ओमफ्रायो नोंथांमोनखौ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय आङो। दायो जों थांबाय थानोसै, एसे गोबावानो जाबाय आरोना, नै 12थायानो जानोसै। ओमफ्राय होमबाबो थांबाय थानोसै लासै लासै, स्कुटिजोंसो थांगोन नालाय। नोंथांमोनाथ' आंनि लोगोखौ सिनायखायोआनो, दाखालिनि लक्ष्मी मेलाखौबो जों जहैनो नायहैदों। ओमफ्राय सिगाङावबो बुहुत ब्लग दङ बे आंनि लोगोजों बानायनाय, नोंथांमोना सिनायखागोन। ओमफ्राय दा जों बिसिनावनो थांनो नागिरदों आरोना, नोंथांमोना नायलांदो बिदिब्ला। जाबाय नोंना? थांसै बिदिब्ला। ओमफ्राय लोगोनि न'आवहा मोनहैबाथाय ब्लगखौ लाफिनसिगोन आरोना। दा थांनायाव आङो लालांनो हालाबो जानो हानाय, मानो होनबा जा सान्दुं गोसा आरो। बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना। आं गरम मोनदो। नोंनि फाय गरम मोनदो। ओमफ्राय नै दायो जोङो लोगो लोंहानाव मोनफैबाय आरोना। ओमफ्राय नैबे आं बामगासिनो थानाया जोंनि बाजैनि आरोना, नानि। ओमफ्रायो नैबे जोंनि बाजै, नै जोंहानि नानि फिसाया। खनसे जों मेडिकेलाव थांलायनायाव लोगोखौ लायनो थांनाया जोङो, ओमफ्राय देरबाय नै 3 माह जाबाय ना, 3 माह जाबाय आरोना जोंहा सनाया, अनखांस्रि सनाया जोंहा। दिनैसो फैदो बिमादै मोनहानि न'आव। नाथुना दिनैसो फैदो नाथुना। लोंला आं दा आगोलसो लोङोमोन। लोंला होनाया नामा? आंनो रिगरा होनानै होनाया होनाया ए 2 बाजिनि नानि न' सिबिदा हरलायलायबाय। मारै लोंखाय आंखौ ब्लगार जानो होदोंबा। आंबो देलायाखै। एख' नङा दे, देलायबाबो मोजांखा। इसोरखौलाय लानांगोन ना लानाङा बिमा फिसा सानैखौबो? लानो होबाय सं आं बाजैया गथ'खौ लानांगो ना। इनि गथ'आ आयै अन्थावथावनो। गावदाय मेम जाना दं गथ'आ मालाबानो। नै दिनै जोंहानाव आलासि जानो फैदो इसोरो। मिरामिससो दे आलासि जानो फैबाबो। मिरामिसासो गोथावसिन जायो। बेसेबा गोबावजों फैनायानो दिनैसो मिरामिस। नोंसानियालाय मानो लायाखै? नोंसानिदोबो लानाया अटाखौ होनाय ओइ मोगथाङा आंनाव सान्दुं नांदो। आबा इखो जाया बाबा। नोंखौ लाङो। र' खानाय खाफानि ना जोंहाथ' ना र'। साहा आरि लोंखांबाय, ओमफ्राय नै ड्रेसबो गानस्लायखांबाय। ओमफ्राय दायो बाबुनि बिमाया माम संगासिनो ना जोंनो? ना ओंखाम संगासिनो ना? ओमफ्राय दायो आं बाबुनो खानाय खाना होनो नागिरदों। खानाया जि लावबाय गथ'ना नै। खानायखौ खाना होनि र'। खाजागोन ना खाजाया र'। हरदे। चे। लबरखौ अबाव दोनखो? बारा गोराबो खाजानो नाङा ना गथ' मानसिना। र' हाबा र'। खानाय खाबा जि मोजां नुयो गथ'खो। फारनै खाना होयो बिमाया, बोरैबा अन्थावथाव नुथारदो फारनै खाना होबा। दानो बुथुना लागोन ना। बख'ना लायो। जादो दे। दोनथ'बाय आं दे। बाबा टुना बाबुआनो जोंना देरथारबाय ना टुना। नै मा खालामदो जेथाया मा खालामदो टुना? मा खालामदो इयो जेथाया? नायलाय नोंखो। नै मा थिखांदो इयो? दा आं फुदुंनांगौ, नोंनाव लिपस्टिकसो नांगोन। हाबाय? हेलौ खुलुमबाय नायाबा खुलुमबाय जिथिनि चेनेलाव, आयंनि चेनेलाव खुलुमबाय नोंथांमोनखौ होननाय दोना होननाय। नै नोंना नै नायलाय जि किउट खाना लोगोफोर आंना।
लोगोनि बेटाया ओइ जोंबो थायो गाबा आरोना जाय लायो बेजोंनो थायो जि अनथावथाव गथ'नो बाहेराव थांनिफ्राय बाहेराव भिडिअ लाहैनि बाहेराव भिडिअ लाहैनि जोंहा बाहेराव र' दे आं लाफिननो र' Ini gelangan. गैलिया फै बाबु फै Ini. आंखौ सिनायथारबाय नोङो आंखौ सिनायथारबाय नोङो सना आयंमोनना सिनायथारबाय नोङो आंखौ सना आबाद Tuh. बाहेराव थांनोसै जोङो बाहेराव थांनोसै नोङो नोंगौ होनलायनाय बेखौ होलांगोन ना सानदों आंनि नानि जि आराम थागासिनो नायलाय बिदाखौ नायगासिनो गालिबि जाबाय नामाहाय मिनिनाया गालिबि जाबाय आराम सना आराम आयौ लामायाव लाना थांथारबाय गथ'खौ नायलाय आं बारा गाबबांनाय नुवाखै इखौबो दा माबानायखौसो इदि ओंखारनायखौसो इसे नुनाया एख' जाया दै नै लोगोफोर ओंखाम जानोसै जोंहा नै लोगो लाङानाव मा बियो जेबो नङा पनिर ओमफ्राय बिलाहि बिदि जायो नामा निरामिसावलाय मा जानोखाय ओमफ्राय नै बिथिंजा मा होनो सातनि मा होदों इयाव मुला गाजर थाइबें ओमफ्राय आंबो जानोसै नै बिथिंजा ओमफ्राय नोंसोर सानैजों इयाव जादो नैयाव नों जादो ओमफ्राय नैयाव नैनिया जाबसिनसै मा नागिरना लाना फैखो इसोर आं हालाहाय जाबाय जादों मोजां नैथिं दोनबा साबसिन नुगोन खोमा ओइ जागोन दे एसे खस्थ' खालामनांला नैखिना जिया इयावनो दोनदो इदिनो दोन जादो ओइखौ हरनाय दाबोखौ साखनिखौ जायामोन आब' मानो जाया नोङो साखनिखौ मानो जाया बाजैया थान्दा ना नानिया थान्दा मोनो बिदिनो होजोब्बाय दे आङो नङा दे मा जानखाय आं सातनिखौनो फार्स्ट लाग्रोनोसै जि टेस्टि नुखाथारदों आथुर जाबायना